गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम दाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना रिजनिंनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम। चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन रिजनिंनि सायाव। नोंथांमोना इंलिश ग्रामारनिबो भिडिअ लाबोनो थाखाय कमेन्ट खालामबाय थादोंमोन। आङो लाबोनो सानदोंमोन नाथाय समा मिलाया जानायाव आङो लाबोनो हानाय जायाखै। आङो नैबे एग्जामनि थाखाय इंलिश ग्रामारनि भिडिअखौ लाबोनो हानाय जानाय नंला, मानोना आंना समाबो दासान्दि मिलाया जानानै दङ। आङो नेक्स्ट माखासे उननि एग्जामफोरनि थाखाय आङो लाबोगोन। जोंना आसाम पुलिस एसएससि बिनि एग्जाम फैगासिनो दङ, बेफोरनि थाखाय आङो लाबोगोन। दा नैबे ग्रेड 4 नि थाखाय आङो मेथ्सनि भिडिअखौ सिगांनिफ्राय लाबोगासिनोखा आरो नैबे रिजनिंनि भिडिअखौबो आङो लाबोनो सानदों। जाहायो नैबे साननैसोनि गेजेराव आं हानायसेबांखौ लाबोगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, नोंथांमोना निमाहा खालामबानो जाबाय। आङो इंराजि ग्रामारनि भिडिअ लाबोनो हायैखौ उननि समफ्राव नाजागोन। गोबां गुबुनफोरावबो नोंथांमोना नायनो हागोन, गुबुनफोराव एसे सोलोंनानै लादो। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ नै बेबायदि। बे कुइसना जागोन जोंना ब्लाड रिलेशनशिपनि। बेबायदि जोंना कुइसना जोंना नैबे ग्रेड 4 नि आनजादाव मोनसे नङा मोनसे फैगोन। बेखायनो जोङो बेखौ मोजाङै सोलोंनांगोन। जोङो बेबायदि ब्लाड रिलेशनशिप होनना बुङोबा जोङो माखासे जोंना फर्मुलाफोर दङ। बे फर्मुलाफोरखौ जोङो गोसोआव लाग्रोनांगोन। जोङो ओरैबायदि जायो नै बाहाय जोंना फर्मुलाया ओरैबायदि। बाहाय जेनेबा हमना लादो आंखौनो आं लाबाय। आङो मा जागोन नै बेवहाय दङ आं। बे जाहैबाय आं आरोना। दा आंनि बेसनि मानसिफोर माने आंनि जेनेरेसननि मानसिफोरखौ जोङो गेजेराव लिरनो आङो। आंनि जेनेरेसन होनना बुङोबा मा थागोन? आंनि आदा थानो हागौ, आब' थानो हागौ, बेबायदिनो फंबाय बिनानाव गासिबो बे आंनि समाननि बैसोनि जागोन आरो बेयो। बेखौ आंनि जेनेरेसननि होननानै बुंगोन। माने बे आंनि जेनेरेसननि जागोन। दा जुदि आंनि देरसिन जेनेरेसन जायोब्ला जोंना मा जागोन? देरसिनखौ जोङो मा खालाम? गोजौआव लिरनांगोन। जोङो गोजौआव लिरबानो जाबाय। जेनेबा हमना आंनि देरसिन बुंबा आंनि बिफा थागोन, बिफा थाबाय, बिदिनो बिमा थाबाय, बिदिनो मा थाबाय? आनै, आमाइ, आदै, मादै बे गासिबो नैबे रिलेसन नैबो थाजोबगोन बियो। बे जेनेरेसना नैबो थागोन, आंनि गोजौआव थागोन आरो बिसोरो आंनि गोजौआव थागोन। दाना आरो बे आंनि आफानि जुदि बिफा जाबावोबा बेखौ मा होगोन? आबौ जागोन, नङा होमबा? आबै बिसोर गासिबो नैबे थासिगोन, गोजौआव थागोन बिसोरो। ओमफ्राय बिसोरो गोजौआव थागोन आरो बेखौ गोसोआव लादो। ओमफ्राय जुदि आंनिफ्राय उन्दैसिन एबा आंनि उननि जेनेरेसन होनना बुंबा मा जागोन? आंनि बिदानि फिसाजोफोर, बिब'नि फिसालाफोर एबा आंनि जेनेरेसननि माने फिसालाफोर आरो। जेनेबा हमना लादो आंना फिसाला दंमोनबा आंना फिसाला जागौमोन। नाथाय आंथ' दा हाबा जायाखै नालाय आंनाथ' फिसालाबो गैया। नोंथांमोना सोरबाफोर हाबा जानायबा थानो हागौ, फिसाला फिसाजोफोर थानो हागौ। बेखौ जों मा खालामगोन? गाहायाव लिरगोन आरो फिसाला, बिदिनो फिसाजोफोर बिसोरखौ मा होनो? गाहायाव लिरगोन। बे जाहैबाय उननि जेनेरेसन जाहैगोन बियो। ओमफ्राय मा जागोन? आरो बिसोरनि जोंना मा थाबावगोन? फिसालाफोर थाबावगोन। थायोबा बे जाहैगोन जोंना बिमायं बिदि जाहैबाय। होमबा आंनि उन्दैसिनखौ आंनि उननि जेनेरेसनखौ आंनि फिसालाफोर जाहैगोन एबा जोंना आंनि आदानि फिसाला, आब'नि फिसाला बिसोर आंखौ मा जागोन? बिसोरो जेनेबा आदानि फिसालाफ्रा मा जागोन? जोंना मिथिखायो, जोंना आदानि फिसालाबा जोंना मा जागोन? जुदि आंनि आदानि फिसालाया आंखौ आदै जागोन। बेबायदि सोमोन्दो आरो। जों दाना नैबेखौ गोसोआव ला। दाना जोङो हौवा मानसिबा जोङो मा होनो हायनो? प्लास होनांगौ दे। जेनेबा हौवा मानसिबा जुदि सोरबा जेनेबा हौवा मानसिबा जेनेबा राजुलायनो, बे राजुआ जोंना मा मोनसे? हौवा मानसि। होमबा जोङो बेबायदि दिहुननायाव मा खालाम? प्लास होनो हागोन, मोनसे गिदिर प्लास होनो हागोन। ओमफ्राय हिनजाव मानसिखौ जोङो मा होनो हायोनो? हिनजाव मानसिखौ माइनास होबानो जाबाय। बेखौ गोसोआव ला। हौवाबा प्लास, हिनजावबा माइनास होबानो जाबाय। बेबायदि आरो। दा जोङो नैबेबायदि फर्मुलाजोंनो आङो नैबेखौ दिहुननानै देखायनो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै नायलांदो। दा कुइसनाव दङ मा सोंदों? कुइसनाव राजुआ फुजाखौ सिनायथि होनानै बुंबाय दि होनदों। थारमाने नैबेखौ गोसोआव ला नोंसोरो। जेब्लायबो नैबेबायदि ब्लाड रिलेशनशिपनि एबा जोंना बेबायदि सोमोन्दोनि जुदि सोंलुफोर फैयोब्ला जोङो मा खालामनांगौनो? बे कुइसनखौ जोङो कमप्लिटलि जोङो फरायजोबनो नाङा। डाइरेक्ट जोङो फरायजोबोबा मा जायो? जोंना कनफिउस जायो। थारमाने जोङो आन्दायलाजोबो आरो मारै जागोनथाय ओरै आन्दायलाजोबो फरायजोबोबा। बेखायनो जुदि बेबायदि सोमोन्दोनि कुइसना जुदि फैयोब्ला जोङो लाइन फारि फरायनानै बेखौ जोङो दिहुननांगोन दे। बेखौ गोसोआव ला। जोङो फारि फरायनानै दिहुननांगोन। होमबा बाहाय ओरैबायदि नै बाहाय फार्स्टनिफ्राय फरायबाय जोङो।
राजुआ फुजाखौ सिनायथि होनानै बुंबाय दि होनदों। बे राजुआ नैबे राजु बे फुजाखौ बुंदों। सोरखौ बुंदों? फुजाखौ बुंदों। बेयो मा बुंदों नैबेनिफ्राय नै आलादा जासिगोनलाय बे थाथ'बाय नैबेनिफ्राय फरायदो। बियो होनदों बियो आंनि आफानि बिसिनि सासेल' होनदों। गावनि बिफाया गोजौआव थांगोन। बिफाखौ जों एफ होबाय फादार जायो नालाय। बिफानि मा होनो आंनि आफानि बिसि गावनि बिफानि बिसिबा जोंना मा जायो? बिसि फिसायबा जोङो मा होनो हायो? प्लास होनो हायो मादार। माने बिफानि बिसिखौ जोंना मा जागोन? बियो गावनि बिफानि बिसिखौ आफानि बिसि नालाय बे बिमा जागोन ना जाया? बिमा जाबाय बियो। बिफानि बिसिनि मा होनदों? गावनि बिफानि बिसि माने गावनि बिमानि जाहैबाय बियो। सासेल' फिसाला होनदों। सासेल' फिसाला सासेल' होननाय लोगो लोगो गोसोआवला गावखौनो होनाय जायो दे। गावखौनो होनाय जायो। जुदि आंनि आइ आफानि जुदि आङो सासेल' फिसालाबा आं गावखौनो होनाय जायाखै। सासेल'खा लानानै फिसालायानो बाहाय रावबो गैला। बेखायनो गावखौनो होनाय जादों। गावखौनो होदों। राजुआ गावखौनो होदों। आंनि आफानि बिसिनि माने गावनि बिमानि सासेल' फिसाला होदों। सासेल' फिसालानि फिसाजो होनबा गावनिनो मा जाबाय? फिसाजोखौ जों गाहायाव लिरनांगोन। फिसाजोआ सोरनो? फुजा। फिसाजोआ सोर? फुजा। होमबा कुइसना सोंदों फुजाजों राजुआ मा सोमोन्दो जायो होनदों। बे फुजाजों नैबे राजुआ मा सोमोन्दो जागोन? थारमाने बे फुजाया राजुआ फुजाखौ मा जागोन आरो? राजुआ फुजाखौ मा जागोन? माने फुजाजों राजुजों मा सोमोन्दो दं बेखौ सोंदों। होमबा बाहाय अपसनखौ जों नायदो। बाहाय मा होनाय दं? अपसनखौ नायबानो जाबाय मोजाङै। होमबा दाना नायदो बिनानाव खुरमा बेथ' नंखाया। गावनि माने जेनेरेसननि गाहायाव थांदों नै आरो गावनिनो फिसाजो जाहैदों बियो। गावनि बिमा बिफानि सासेल' फिसालानि फिसाजो गावनिनो फिसाजो। होमबा बियानैथ' जाखाया फिसाजो जागोन। नै फिसाजो दङ अपसनाव। फिसाजो बियो बिमानैथ' जाखाला। होमबा एन्सारा जागोन अपसन सि। अपसन सियानो जागोन थार फिननाय। जेब्लायबो गोसोआवला जोङो जुदि बेबायदि रिलेसनशिपनि जोंना कुइसनफोर फैयोब्ला मोजाङै जोङो गोसोखौ माने थान्दा लानानै जोंनि माइन्डखौ जोङो थान्दा गुसु मेलेमजों साननानै मोजाङै होनांगोन। जोङो माने गरम जालाबायनो नाङा बेबायदियाव। माने जोंना बारा गोरायानो फैखाया माने गोरलैयानो फैखागोन। जोंना कुइसनखौल' एसे फिदिं फिथा खालामो आरो जोङो मोजांल' थाल लानांगौ। माब्रै होनदों कुइसना मा होनदों बेखौ जों बुजिनांगौ। एक नाम्बाराव आङो दहायनो बुंखादों डाइरेक्ट खेबसेनो कुइसनखौ जोङो खेबसेनो लाला लिला फरायजोबनो नाङा। लाला लिला जुदि फरायजोबोबा आन्दायजोबो। बेखायनो फारि फरायनानै मोनसेनि जोङो थाद'नानै फरायनानै मोजाङै दिहुनबानो जाबाय। दा नेक्स्ट नायबावनो र'। दा कुइसन नाम्बार 2 दङ। बेहाय नै हिनजावसाखौ सिनायथि होनानै हौवासाया बुंबाय। थारमाने नैबे हौवासाया मा बुंखोनो? हिनजावसाखौ सिनायथि होनानै सासे हिनजावसाखौ सिनायथि होनानै बुंबायनो बियो। मा बुंनो? बियो आंनि आनैनि गावनि बिमानै बा गावनि गोजौआव थागोन बियो। बिमानैबा मा जागोननो? गावनि गोजौआव थागोन जेब्लायबो। गावनि देरसिन बैसोनि मानसिया जेब्लायबो गोजौआव थायो दे गोसोआव ला। मानो आनै जाबाय बियो। आनै होबाय आङो बाहाय आनै। बे जाहैबाय आनै। गावनि बिमानैनि आंनि आनैनि माने बियो गावनि बिमानै आरो आनै। आंनि आनैनि फिसाजोनि बिनि फिसाजो बावदाना बिनि फिसाजोबा नैथिं लिरनोसै आं दे। माइनास जाबाय बियो फिसाजो जाहैबाय बियो। मा लिरनोसै? फिसाजो। बे फिसाजो जाहैबाय। बे फिसाजो जाबाय दा। बे फिसाजोनि बिमानि दाना बे गावनि आनैनि फिसाजोनि बिमा होनना बुंबाथ' बे जागोन। बे आनैयानो जाहैफिनगोन गावनि आनैयानो नै। आंनि आनैनि फिसाजोनि बिमा होनदों नालाय बे फिसाजोनि बिमाबाथ' बेनो जाहैबाय आनैयानो जाहैबाय। बिमानि आरो बे बिमानिनो मा होनबावदों? फिसाजो होनफिनबावदों। गावखौनो होनफिनदों थारमाने। आंनि आनैनि फिसाजोनि बिमानि फिसाजो। बे गावखौनो होनफिनबाय नै फिसाजोआनो जाहैफिनबाय बियो। मा बेबायदि जाबाय। दाना मा होनदों? हिनजावसाया हौवासाजों मा सोमोन्दो जायो? दाना नैबे हिनजावसाया नैबे हिनजावसामोन दे। फिसाजोआ हिनजावसामोन। बे हिनजावसामोन। दा हिनजावसाया नैबे हौवासाजों नैबे बयजों जेबो हौवासाजों मा सोमोन्दो जागोन बेखौ सोंदों। मा सोमोन्दो जागोन बियो? मा जागोन बियो? आंनि आनैनि फिसाजोनि बिमानि फिसाजो होनबाय बेखौनो नैबे एखे जेनेरेसन नंगौना नङा? एखे जेनेरेसननि जाबाय नै। मोनसे जेनेरेसननि जाबाय बिसोरो। मा बियो बेखौ मा जागोन? एबा बियो बिमाखौ जागोन। मा होनदों कुइसना? हिनजावसाया हौवासाजों मा सोमोन्दो? बेजों मा सोमोन्दो होनदों? मा जागोन बियो? बेजों मा जागोन? बिनानाव जागोन बियो बिनानाव। बे हौवासानि बिनानाव बियो। होमबा एन्सारा मा जागोन? अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। बाहाय नै बिनानाव खुरमा दङ। बाहाय काजिन सिस्टार बिदि थागौमोन आरो ना। इंराजियाव काजिन सिस्टार बेफोरबायदि थागौमोन दे गोसोआव ला। आङो इंराजिनि लिरलायनाय जायासै बर'निल' लिरबाय आङो। बिनानाव खुरमा लिरबाय आङो। बेखौ काजिन सिस्टारबो थागौमोन एबा बिनानाव खुरमाबो थागौमोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेबायदिल' बानायनांगौ जोङो। दा कुइसन नाम्बार 3 दङ नै। मा सोंदों बाहाय? सासे हौवाखौ दिन्थिनानै सासे हिनजावा बुंबाय होनदों। थारमाने सासे हौवा मानसिखौ दिन्थिनानै सासे हिनजाव मानसिया बुंदों।
मा बुंदों जोङो नैबे ससेयाव थाबाय दा नैबे सासे हिनजावखौ आङो जि होना होनो दे जि होना होबाय बे जाहैबाय सासे हिनजाव बे सासे हिनजावा सासे हौवाखौ दिन्थिनो बुंदोंनो मा होननानै बुंदों बेखौ जों फरायनांसिगोन दाना बियो आंनि बिनानाव होनदों गावनि बिनानाव बे हिनजावनि बिनानावबा गावनि एखे जेनेरेसननि जागोन माने दहायनो आङो बुंखादों बिदा बिनानाव बेफोरो गावनि जेनेरेसननि जाजोबो बिबथैनि फिसालाबाबो गावनि जेनेरेसननि जायो बिमायंनि फिसाला बिमायनि फिसालाबाबो गावनि जेनेरेसननि बिदा बिनानाव जालायो नालाय बिसोरो ओंखायनो गावनि जेनेरेसननि बियो होमबा बिनानावखौ आङो मा लिरनो बिनानावखौ बिल' लिरना दोनसै बिनानाव नङाबा लिरथानसै बिनानाव बे जाहैबाय बिनानाव गावनि बिनानाव जाहैबाय बियो गावनि बिनानाव आंनि बिनानावनि होनदों बे हिनजावा बुंदों आंनि बिनानावनि बिमानि गावनि बिनानावनि बिमाया नैबो थासिगोन नै माने बिनि बिमाया नैबो थासिगोन बिमा बेहाय बिमा थाबाय बिमा जाहैबाय बियो ओमफ्राय बिमानि सासेल' मा होनो फिसाला दं जाहैदों सासेल' फिसाला होमबा सासेल' फिसालाबा बेथ' हिनजाव मानसिसो बेबो हिनजाव मानसि बे बिनानाव होननाय लोगो बेबो हिनजाव जों मोनथिखायो बे हिनजाव बेबो हिनजाव बेथ' हिनजाव साखासो दिन्थिग्रायानो हिनजावसासो बे बिमा जाहैबाय बेबो हिनजाव दाना माने गावनि बिनानावनि बिमानि सासेल' फिसाला दं होमबा फिसालाया नैबो थासिगोन फिसालायाबो थासिगोन फिसालाया माने फिसाला आंखौ फिसाला फिल' लिरना दोनबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो लिरनो हागोन एबा फिबो होनानै होनो हागोन नोङो बेबायदि बुजिनायनि जायखिया माबा मोनसे सिम्बलजों लिरनो हागोन आरो जोङो बे जाहैबाय फिसाला बे बिमानि फिसाला नैबेनि फिसाला बेयो गावनि बिनानावनि बिमानि फिसाला सासेल' फिसाला बेल'खा फिसालाया सासेल' दंखायो दाना फिसालानि मा होनदों फिसालानो गावनि बिनानावनि बिमानि फिसालानि आरो फिसालाबाव आरो फिसाला होनबा बे फिसालाबो फैबाय बियो बे जाहैबाय फिसाला बेबो फिसाला जाहैबाय बे जायखौ दिन्थिदों बेयो फिसाला आरो मा बेनोमोन हौवासाया नै सासे हौवासाखौ दिन्थिनो बुंदों नालाय नैबेखौ दिन्थिदों बियो नै मानसिया नैबेखौनो दिन्थिदोंमोन बेखौनो दिन्थिदों बियो बेखौनो दिन्थिदों आरो आंनि बिनानावनि बिमानि सासेल' फिसालानि फिसाला होननानै दिन्थिदों बियो दा बेबायदि जाबाय दाना मा होननानै सोंदों कुइसना नायनोसै दाना कुइसना माबायदि सोंदों हिनजावसानि फंबाया बि हौवानि मा सोमोन्दो जागोन दाना गावनि बे हिनजावसानि फंबाया सोर नैबेथ' बिनानावसो नैबे हिनजावसानि फंबाय नै बेनो हिनजावसानि फंबाय नैबे हिनजावसायासो दिन्थिदोंमोन ओरै होननानै दिन्थिदोंमोन नैबेखौ दिन्थिदों आरो आसिना दिन्थिदों नैबे होननानै आंनि बिनानावनि बिमानि सासेल' फिसालानि फिसाला बियो होननानै दिन्थिदों आरो दा बेखायनो मा जाबायनो बेयो मा जासिगोन बेजों मा सोमोन्दो जायो बेखौ सोंदों थारमाने गावनि फंबाय होनदों नालाय हिनजावनि फंबाया होनदों गावनि फंबाय बे हिनजावनि फंबाया बे फंबाय जाहैबाय फंबाया बे हौवानि मा सोमोन्दो जागोन नैबे हौवानि मा सोमोन्दो जागोन बे फंबायालाय मा सोमोन्दो जागोन बियो जों दाना नायनो हासिगोन अपसनफोराव मा दङ नायग्रोनो एयाव दं फिसाजो बिसि बिनानाव बिफा दङ मा जागोन जोंना मा दङ फिसाजोबो दङ बिसिबो दङ बिनानावबो दङ बिफाबो दङ दा बे फिसालासो होनदों बे फिसाला हौवा मानसिसो बियो हौवा मानसि होनबा मा जागोन बे फंबाया बेजों मा जागोन बियो बेखौ बिफा जागोन ना जाया माने हिनजावनि फंबाया होनदों बे फंबाया हौवानि मा सोमोन्दो जागोन थारमाने नैबे फिसाला बे हौवा जायखौ दिन्थिदों बिनि बे मा सोमोन्दो जागोन बे बिफा जागोन ना जाया बेखौ बिफा जासिगोन बेखायनो एन्सारा मा जागोन जोंना अपसन डि बिफा जागोन बियो बिफायानो जासिगोन बेनो थार फिननाय नोंथांमोना गुबुन राहायैबो खालामनो हागौ गावबा गावनि फर्मुला जाहैबाय आङो जानाखि आंनि फर्मुलाजों नोंथांमोननो बानायनानै होबाय नोंथांमोना गुबुन फर्मुलाजोंबो सोरबा बायदिया रोंखायोबो जानो हागौ रोंखायोब्लाबो नोंथांमोना नोंथांमोननि फर्मुलाजों बानाय आरो जुदि रोङाबा सोलोंनानै नैबे जानाखि आं फर्मुला होदों बेजों बानायबानो जाबाय बाहाय माखासे सिम्बल नोंथांमोना सिनायनायनि लिरना लानो हायो जों माने जेन सोमोन्दो दिहुननायाव जेन बुजिहैयो बेखायनो डाइरेक्ट जोङो बर'निबो लिरनो हायो बे इंराजिनि लिरनानैबो जोङो बेबायदि खालामनो हायो दा कुइसन नाम्बार 4 दङ बाहाय 4 सोदों ओरैबायदि नै सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ सिनायथि होनानै बुंबाय थारमाने सोर सिनायथि होदों सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ सिनायथि होदों होमबा जोङो नैबेयावबो लिरनांगौ माखौ लिरनांगौ कनफिउस जानो हागौ सोरबा बायदिया जेब्लायबो गोसोआव ला जाय सिनायथि होग्रा बेखौ लिरनांगोन दे जाय सिनायथि होग्रा बेखौ लिरनांगोन सोर सिनायथि होदों सासे सिख्लाया सिनायथि होदों सासे सिख्लाखौ जोङो जि लिरना लाबाय आं दे बुजिनायनि थाखाय जि लिरबाय बे सिख्लाया सिनायथि होदों सोरखौ सिनायथि होदों सासे सेंग्राखौ होमबा जों बेखौ लिरथ'नाङा सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ सिनायथि होदों होमबा बेखौ जाय सिनायथि होग्रा जों बेखौ लिरबाय जि लिरबाय आङो बुजिनाय बायदि नोंथांमोना जायखिजाया लिरनो हागोन गावबा गावनि फर्मुला दा बाहाय बुंबायनो मा बुंखो बियो बियो होनदों बियो बैयो आरोना बे मानसिखौ सिनायथि होनना बुङो नालाय बियो आंनि आदैनि गावनि बिबथै एबा आदै होनना बुंबा मा जागोन गावनि बिफानि फंबाय जागोन बियो बिफायाव बिफा थाबाय बिनि फंबाय
बाहाय लिरनोसै आङो आदै जाहैबाय बियो आदै गावनि आदै बिनि बिबथै बियो बिबथैबाथ' प्लास जाहैबाय बेखौसो जोङो होनो हाबाय गावबा गावनिसै बेयाव आदै होननाय लोगो जों बुजिखाबाय बिबथै हौवा मानसि बियो आदैबाथ' आदैनि आंनि आदैनि मा होनो बिफानि होनो बे बिफा थाबावबाय नै बेहाय गोजौआव बिफा थाबाय बिफाखौ बे माने बेहाय लिरनोसै आङो बिफा बेहाय माने बिफा बेयाव बिफा थाबाय बिफानि एबा बिफा होदों नायबाय बिफाबो होनो हाबाय जायखिजाया सिनायथि नांगौ नालाय आंनि आदैनि बिफा गावनि बिबौ जाहैगोन बियो जायोबाथ' गावनिबो बिबौ जाहैगोन माने गावनि बिफानि फंबायनि बिफा नालाय गावनि बिबौ बे बिफानि मा होनो आंनि आदैनि बिफानि मा होनदों एबा बिफानि मा होनदों बिफानि फिसाजोनि होनदों फिसाजो बा बिनि गावनि बिबथैनि बिफानि फिसाजो नैबो थाबाय फिसाजोआ नैबो थागोन बे फिसाजो जासिगोन फिसाजो बे फिसाजो जाबाय नै फिसाजोनि मा होनो फिसाजोनि फिसाला होनबावदों बिनि फिसालाबा नैबे फैबावगोन नै फिसाला हौवा मानसि खालाम नालाय सासे सिख्लायासो सासे सेंग्राखौ सिनायथि होखादों नालाय नैबे फिसाला बे हौवाखा फिसाला बेखौ प्लास होलायबानो जाबाय आरो होआबाबो जाबाय सिनायथिखाबाय जोङो फिसाला होननाय लोगो जों बयबो मिथिखाबाय हौवा मानसिखौ बुंदों मा जागोन दाना कुइसना अब्ला सेंग्राया सिख्लानि मा सोमोन्दो जागोन बे सेंग्राया नैबे फिसालाया बे सेंग्राया नैबे सिख्लानि मा सोमोन्दो बेखौ सोंदों होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ मा होनदों आंनि आदैनि बिफा होननाय लोगो आबौ जाहैगोन बे बिफानि फिसाजो होननाय लोगो फिसाजोआ नैबे जेनेरेसनाव फैबाय फिसाजोनि फिसाला होमबा गावनि जेनेरेसन एखे जेनेरेसन जाहैबाय नै बेबा बिदा फंबाय जालायबाय बियो बिदा बिनानावफोर जालायबाय बियो बिब' फंबायफोर जालायबाय होमबा बाहाय जों नायनांसिगोन मा सोमोन्दो जागोन दाना बे हौवायासो नैबे हिनजावजों नालाय मा सोमोन्दो जागोन दाना हौवाया मा सोमोन्दो जागोन बाहाय एयाव दं बिदा खुरमा बिजामादैथ' जाखाया बिबथैबो जाया बानायसोबो जाया बानायसो माने बिमायनि माबा जाहैबाय इयो माने बिमाय जायोबा बिमायनिया माबा जाफिनो बानायसो जाफिनो नालाय बेथ' जाखाया मा जागोन होनबा बिसोर बिदा बिनानाव मा जागोन नै बिदा बिनानाव बिदा खुरमा दं बाहाय नै अपसन एआनो जागोन थारफिननाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदिनो खालामबानो जाबाय डाइरेक्ट जोङो मोजाङै बेबायदि लिरनानै जोङो सार्केल बेबायदि खालामनानै जों लिरबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 5 आव दङ बाहाय नै आइजोखौ दिन्थिनानै राजुआ बुङो थारमाने राजु होननाय सासे मानसिया सासे आइजोखौ दिन्थिनानै बुंदों आरो राजु नैबे जाहैबाय राजु बे राजुआ मा बुंदों सासे आइजोखौ दिन्थिनानै राजुआ मा बुंदों बेखौ लिरग्रोनोसै बे होनदों बियो आंनि बिसिनि होनदों गावनि बिसिबा बेयाव प्लास होनो हायो जोङो बिनिनो बिसि आरो राजुआ माने गावनिनो आंनि नालाय आंनि बिसिनि नालाय आंनि बिसिबा बेयाव थागोन बिसि बाहाय बिसिखौ आङो वाइफ लिरनोसै बिसिनि सासेल' फिसाला गावनि बिसिनि सासेल' फिसाला मा बेहा सासेल' फिसाला दं आरो बिसिया बे जाहैबाय सन लिरबाय आं बाहाय फिसाला दङ सासेल' फिसाला दङ फिसालानि मा होनो गावनि बिसिनि फिसाला माने गावनिबो फिसाला जायो नङा होमबा आंनि बिसिनि फिसाला होनबाय नालाय आंनिबो फिसाला जाहैखागोन माने बिसोर बिसि फिसायखा नालाय बे बिसिनि फिसाला माने गावनिबो फिसाला जाहैबाय फिसालानि फिसालानि बिफाया सोर जागोन फिफा गावनि बिसिनि फिसालानि बिफाया बे फिसालानि बिफाया गावनो जागोन ना जाया गावनो जाहैबाय बिफाया गावनो बिफानि बिसि गावनि बिफानि माने बे फिसालानि बिफा माने गावनिनो मा जाबाय बिसि जाहैबाय नै गावनिनो बिसि जाहैफिनबाय बियो होमबा मा सोंदों कुइसना आइजोआ राजुनि मा सोमोन्दो जायो दाना नैबे आइजोआ नैबे राजुजों मा सोमोन्दो जायो बे आइजोआ नैबे राजुजों मा सोमोन्दो जायो बेखौ सोंदों राजुआ आइजोजों मा सोमोन्दो जायो सोङाखै आइजोआ राजुजों मा सोमोन्दो जायो होनदों बियो मा सोमोन्दो जायो बेजों बिसि जागोन ना जाया राजुजों बियो बिसि जायो बियो होमबा राजुआ बेखौ बिसि जागोन नालाय बियो बिसि जाहैगोन आरो सोमोन्दोआ होमबा बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन थारफिननाय नोंथांमोना बेबायदिनो बेबायदि ब्लाड रिलेसनशिपनि कुइसनफोर जुदि दङब्ला नोंथांमोना आङो वाट्सएप खालामबानो जाबाय वाट्सएप खालामनानै सोंहरबानो जाबाय बाहाय कुइसनखौ मोजाङै लिरना हर आरो बेजों लोगोसे अपसनखौबो होफा अपसन थायोब्लासो माने दिहुननो हरनो मोजां जायो नालाय बेखायनो बेबायदि सोमोन्दोनि कुइसनफोर जुदि अबेबा कनफिउसफोर जादोंबा बबेबा कुइसनफोरखौ जुदि गोरा मोनदोंबा वाट्सएप खालामबानो जाबाय आङो वाट्सएप नाम्बारखौ डिसक्रिपसनाव लिंकआव होगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लाहैबानो जाबाय आरो आंनि वाट्सएप ग्रुप जेएम बड' स्टाडियाव जुदि सोरबाफोर जयेन जायाखैबा जयेन जानो हागोन थाबैनो जयेन जाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 6 आव दङ बाहाय सोंदों नै गाहायाव होनाय समानथायनि माना मा जागोन होननानै सोंदों थारमाने नैबे गाहायाव जोंना मोनसे समानथाय होनाय दङ बे समानथायनि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ बाव ओरैबायदि होनदों जुदि राननाय नैबे राननाय माने दाजाबनायनो राननाया दाजाबनाय जागोन आरो दाजाब माने
दानख'नाय दानख' माने सानजाबनाय आरो सानजाब माने राननाय होमबा जोंना बेबायदि कुइसना जोंना नैबे ग्रेड 4 आनो जा जोंना आसाम पुलिसानो जा एबा एसएससि आनो जा बेवहाय जोंना नैबायदि कुइसना मोनसे ना मोनसे फैयो नोंथांमोना गासिबो आनजादाव नाय बेबायदि कुइसना मोनसे ना मोनसे फैनाय नुगोन दा बेबायदि कुइसना फैयोबा जों ओरैबायदि खालामनांगौ दा जों मा खालामनो हायो बाहाय मोजाङै फरायनांगोन नैबे कुइसनाव जोंना मा सोंदों बेखौ मोजाङै फरायनांगोन ओमफ्राय जोङो नैबे समानथायखौ नायनांगोन थारमाने बाहाय नै जुदि होनदों नै राननायखौ जों मा होनो हायो दाजाबनाय होनदों राननायनि जायगायाव जों मा होनो हायो दाजाब होनो हायो दाजाब माने दानख'नाय होनो हायो जों दाजाबनि जायगायाव दानख' माने मा होनो हायो सानजाबनाय होनो हायो दानख'नि जायगायाव ओमफ्राय मा होनो हायो सानजाब माने सानजाबनि जायगायाव मा होनो हायो राननाय होनो हायो दा बाहाय नायनो जोंना नैबे समानथायखौ नायनोसै दाना समानथायावथ' जोंना 49 दङ 49 दाना सानजाब दं दाना सानजाब माने मा होनदोंमोन सानजाब माने मा होनदोंमोन जों बेखौ नायनांसिगोन नैबे दं सानजाब माने राननाय सानजाब माने राननाय लोगो लोगो जों बे सानजाबनि जायगायाव जों मा होनांगोन नैबे राननायखौ होनांगोन सिना सोलायगोन दे ओमफ्राय जोंना बे 7 थाबाय दाना दानख' मोनलायबाय जोङो दानख' मोनलायबाय दानख' माने मामोन नै नैबेयाव दङ दानख' माने सानजाबनाय दाना बे दानख'नि जायगायाव जों मा होनांगोन दाना सानजाबनाय होनांगोन सानजाब होनांगोन ओमफ्राय 3 जाबाय बाहाय दाना राननाय दं राननाय माने मामोन राननाय माने दाजाबनाय नै राननायनि जायगायाव जों मा होनांगोन दाजाब होनांगोन ओमफ्राय 9 दङ बाहाय 9 दङ प्लास दाजाब दाजाब माने मामोन जोंना दाजाब माने मामोन दाजाब माने दानख'नायमोन बे दाजाब जायगायाव जों मा होगोन दानख'नाय होगोन ओमफ्राय मा होगोन 4 खौ होगोन जोङो नोंथांमोना नैबेखौ मोजाङै गोसो होनानै फरायबानो जाबाय दे मोजाङै फराय बेखौ कनफिउस जानो नाङा बाहाय मोजाङै फरायनांगोन दा जोङो बेबायदि जाबाय नै सिना जोंना सोलायजोबबाय मोनसे जोंना समानथायखौ बेबायदि खालामनो हाबाय दाना बिनिफ्राय जोङो मा आदब बाहायदो जोंना मोनसे फर्मुला दङ बड मास फर्मुला बाहायनांसिगोन दाना बड मास फर्मुलाखौ जोङो बाहाय बाहायसिगोन बाहाय बड मास फर्मुलाजों जों लिरसिगोन फार्स्टआव जोंना ब्रेकेटखौ नायोमोन ब्रेकेटथ' गैखाया बाहाय अफबो गैखाया डि माने मामोन डिभिजनमोन बड मास आखराव डि नि जायगायाव मा जायो डिभिजन फार्स्टआवनो जोंना बेखौ बानायनांगोन बेथ' गैया बेबो गैया डिभिजनखौ जों बानायनांगोन राननायखौ जों बानायनांगोन बाहाय डिभिजन दं नालाय राननाय दं नालाय राननायखौ जों बानायदो 49निफ्राय जोङो 7 खौ रानग्रोदो बाहाय उल्टां फाल्टां दाजाबग्रोनानै दानख'ग्रोनानै बेबायदिबा जानाय नङा जों मा खालाम बे बड मास रुलजों जोङो बाहायबानो जाबाय गोसोआव ला नोंसोरो बड मास माने मा ब्रेकेट अफ डिभिजन माल्टिप्लिकेशन एडिशन एन्ड साबट्रेक्शन माने ब्रेकेटनि दाजाबनाय माबायो डिभिजन माने राननाय माल्टिप्लिकेशन माने सानजाबनाय एडिशन माने दाजाबनाय एसआ जाबाय साबट्रेक्शन दानख'नाय फार्स्टआव जोङो राननायखौ खालामग्रोनोसै 49खौ जों 7 जों माबेयाव 7 मोनो ओमफ्राय बे थाबसिन जोबजोबबाय बिसोरो बेखौ जेबो खालामनांगौ गोनांथि गैया दाना उनावहाय जों डिभिजन थांबाय राननायनि उनावहाय जोङो एम दङ एम माने मा होनो माल्टिप्लिकेशन एबा सानजाबनाय जोङो सानजाबखौ बाहायसिगोन दाना सानजाबबा जोंना सानजाबा नैबो दं नै 7 सानजाब 3 जायो 21 जाहैबाय प्लास 9 माइनास 4 जाहैबाय दाना उनाव सानजाबनि उनाव दं एडिशन दं दाजाबनाय दङ नै दाजाबनाय एडिशन दाजाबा जोङो 21 जों 9 जों दाजाबा 30 जाहैबाय बे दानख' थाहैबाय लास्टआव जोंना साबट्रेक्शन दानख'बाय दानख'बा जोंना मा मोनगोन 26 मोनबाय एन्सारा मा जाखो अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जाहैबाय थार फिननाय होमबा जोङो बेखौ बेबायदि खालामनो हायो होमबा नोंथाङा बुजिबाय जानो हागौ नैबे बड मास फर्मुलाखौ गोसोआव ला आरो नैबेहाय जोङो नैबे कुइसनखौ जोङो मोजाङै फरायबानो जाबाय ओमफ्राय जोङो एन्सारखौ होबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 7 आव दङ बाहायनो नै गलाब बिबार अन्थाइफोरनि गेजेराव सोमोन्दो थालायनायखौ दिन्थिनाय साबसिन सावगारिखौ सायख' जोंना नैबे रिजनिंआव बेबायदि कुइसनाबो फैयो दे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि कुइसनाबो जोंना फैगोन माबा जोङो मोजाङै नायनांगौ बेखौ दाना मा होननाय जादों बे नैबे मोनथाम जोंना सावगारि मोनथाम जोंना मा होनो सोदोबफोरखौ जोङो नैबे सावगारिजों फोरमायनांगौ माबायदि जागोन दाना बाहाय जों मोजाङै फरायनांगोन गलाब होनदों गलाबा मोनसे मा होनो बिबार होननो नङा गलाबा मोनसे बिबार नै गलाब बिबार अन्थाइ होमबा जोङो मोजाङैनो बुजिखाबाय गलाबा मोनसे बिबार बे बिबारनि सिङाव थागोन बियो गलाबा ओमफ्राय अन्थाइया आलादाखा अन्थाइजों जेबो सोमोन्दो गैया बियो बेबायदि जागोन बे नै बे मोनसे बिबार जाबाय बे बिबारनि सिङावनो मा थागोन गलाबाबो थागोन बिबारनि सिङावनो गलाबाबो थागोन दाना अन्थाइया आलादा जाबाय नालाय अन्थाइया आलादा थागोन मा बेबायदि सावगारिया बबेहाय दङ अपसन बबेयाव दङ अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जाहैगोन थार फिननाय माने नैबे जाहैबाय बिबारनि सिङावनो जोंना मा दङ गलाब दङ गलाबा मोनसे बिबार नालाय ओमफ्राय अन्थाइया आलादाखा बियो बेखायनो बिनि फिननाया जागोन अपसन ए आनो जागोन थार फिननाय बेबायदि कुइसना जोंना मोनसे ना मोनसे फैगोन
दा नैबिसोरखौ नायदो बे एसे आलादा जायो बेहाय नोबाथ' ओरैबायदि जागोन बेयो ओरै गोरोबलायनायसो बिसोर मोननैया एसे गोरोबलायनाय सोमोन्दो थालायनाय मोनसे सिङाव थानाय बेबायदि जागोन नाथाय जोंना अन्थाइआथ' सोमोन्दो गैयाना बिबारजों सोमोन्दो गैया जोंना माने गलाबजोंबो सोमोन्दो गैया बेथ' जाखाया दा नैबेखौबो नाय बेबो सोमोन्दो थालायलायनायसो नांदेरलायनाय बेबोथ' नै सोमोन्दो थालायलायनायसो बेबो माने बिबारजों गलाबजों सोमोन्दो दंनायसो जागोन बियो ओमफ्राय अन्थाइआ आलादा होननाय जागोन नाथाय सोमोन्दोथ' नङा नालाय गलाबा बिबारनि सिङाव थाखागोन बियो जेब्लायबो माने बिबार हारिनि सिङावनो दङ नालाय गलाबा बेखायनो एन्सारा बे जागोन आरो दा कुइसन नाम्बार 8 आव सोंदों बावन्दोनै गाहायाव होनाय सावगारिफोरनि मोसौ मोसा जुनारनि गेजेराव सोमोन्दो दिन्थिनाय साबसिन गोरोबनाया बबे होननानै सोंदों थारमाने बाहाय मोनथाम जोंना सोदोब दङ मोसौ मोसा ओमफ्राय जुनार बे मोनथामनि गेजेराव सोमोन्दो दिन्थिनाय माने मा सोमोन्दो थालायनाय आरो माबायदि सोमोन्दो दंलायो बेखौ दिन्थिनायनि साबसिन गोरोबनायखौ लिरनांगौ दाना साबसिनखौ माने गोरोबसिनथारनायखौ जोंनो नांगौ बाहाय जोंना नायदो बाहाय मोसौ दङ मोसा दङ दा जोङो मोजाङै नायोबा नै मोसौआबो मोनसे जुनार मोसायाबो मासे जुनार होमबा जुनारनि सिङावनो दङ जाहैबाय मोसौबो दङ मोसाबो दङ होमबा बाहाय एन्सारा मा जागोन जोंना अपसनफोरनि गेजेराव हमना लादो नैबे मोनसे जुनार बे जुनारनि सिङावनो मोसौआबो दङ मोसौआ मोनसे जुनार नालाय ओमफ्राय मोसायाबोथ' मासे जुनार बेबोथ' जुनार मा बिसोरो जुनारनि सिङावनो मोसौबो थायो मोसाबो थायो होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सियानो जागोन थार फिननाय बेबायदि कुइसना फैयो नालाय आङो बेखायनो नोंथांमोननो होबाय मोननै होनाय जाबाय बेबायदि कुइसना एसेबां गोरा नङा मोजाङै नोंथांमोना नायोबानो हाखागोन बेखौ मोजाङैल' थाल लानानै होबानो जाबाय एग्जाम समाव दा आङो बेखायनो मोननैल' होनाय जाबाय बेबायदि कुइसन फैयो होननानैल' आङो खिन्थानाय जाबाय बेबायदिनो सोदोबफ्रा आलादा जागोन आरो एखे सोदोब फैनाय नङा बेबायदिनो सोदोबफ्रा गुबुन गुबुन थागोन ओमफ्राय बेबायदि बेन सावगारि होननानै बुङो बेखौ सायख'नाय साबसिन जोंना गोरोबनाय सावगारिखौ जोङो सायख'नानै दिन्थिनांगौ बेबायदि फैगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोनथोंसै थेंक इउ